खुलुमनाय जासिहरबाय। दिनैनि बे जोंनि बड'लेण्ड कंग्रेस पार्टि जन्मनि लानानै दिनै जोङो 15था सिटआव केन्डिडेट होनाय जागोन। 27 थारिखआव जों डिक्लेयार खालामगोन। लोगोसे जोंनि नैबे कंग्रेस, बड'लेण्ड कंग्रेस पार्टिनि जोनोम जानायनि ओंथिया मा, बेखौ आङो फोरमायनो होगोन एसे। जाने जोंनि कंग्रेस, नेसनेल कंग्रेसाव जोङो जगदान दंमोन। दा बे जगदानाव जिहेथु अबजारभारफोर हारियाना, गुजरात, दिल्लीफोरनिफ्राय फैनानै जोंनि बिटिसि एरियायावहाय बिसोरो चुज खालामफैदोंमोन दे मानसिफोरखौ। खिन्थु खामानि मावै जाय मानसिफोरा कंग्रेसाव मोजां खामानि मावग्रा नङा, बेफोरबायदि मानसिखौ चुज खालामनानै होनाय मानसिफोरनो। बिनिखायनो जोङो दा बेफोरबायदि थगायसुला, जिहेथु दालाल खालामनाय नेसनेल पार्टि कंग्रेसनि जिथु अबजारभारफोर, बिसोरखौ जोङो रागा जोंनानै जों दा नैबे बिटिसि, बड'लेण्ड बिटिसि पार्टि, कंग्रेस पार्टि बानायदों। जोङो बेखौ मोजाङै मोजां देरहासार खालामगोन आरो लोगोसे 15था सिटआव जोङो गासैखौबो देरहाहोगोन होननानै आं मिजिंथियो। आरो लोगोसे जोंनि बे जिथु पार्टि दानाय, बेवहाय जोंहा साफ्रोमबो केन्डिडेटफोरा गावनि गोसो गुदुं लानानै खामानि मावगोन होननानै आं मिजिंथिबावो। लोगोसे जोङो नेक्स्टआव जेब्ला 2029नि इलेकसनाव जोङो 40था सिटआव जों 40थायावबो होजोबगोन, बेखौ जों मिजिंथिहरबाय।